गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमग्रोना लाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै। आं दिनै नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थागोन। भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला, नोंथांमोनाबो सोलोंनानै ला, नोंथांमोनाबो गावबा गावनो खालामना लानो हागोन। नैबे भिडिअखौ नायै नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना फारसेनिफ्राय मोनलांजोबगोन। आरो आं बेयावनो बुंनो सानखायो, जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना भिडिअखौ नायदों, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना नटिफिकेसन गोनां आपडेट मोनबाय थानो हागोन नैबे चेनेलनि गेजेरजों। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन आं नोंथांमोननो खोन्थानि। जायफोरना भटार कार्डआ गोमादों, नोंथांमोना भटार कार्डखौ मोनाखै, नोंथांमोना गोदान भटार कार्ड एप्लाइ खालामनो गोनांथि गैया। नोंथांमोना नोंथांमोननि भटार कार्डखौ नोंथांमोना गावबा गावनि मबाइलजोंनो मोनफिनगोन। माबोरै मोनफिनगोन आं नोंथांमोननो खोन्थागोन। बेयाव जोङो भटार कार्डनि जेबो नाम्बारबो नाङा, एपिक नाम्बारबो नाङा, जेबो होलायनाङा। ओरैनो नोंथांमोना गावबा गावनि भटार कार्डखौ मोनफिननो हागोन नैबे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो मोननै स्टेप खोन्थागोन, नायबानो जाबाय माबोरै जोङो भटार कार्डखौ मोनफिनगोन। अब्ला भिडिअखौ जागायनोसै। भिडिअखौ फारसेनिफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोनाबो सोरनाबा भटार कार्डआ गोमानानै दङब्ला, मोनाखैब्ला नोंथांमोना मोनफिननो हागोन नैबे भिडिअनि गेजेरजों। अब्ला नोंथांमोना जिखुनु मोनसे ब्राउजार खुलिनांगोन। क्रम ब्राउजार, गुगोल, नोंथांमोना जिखुनु मोनसे खुलिना लाबानो जाबाय। जायफोरना मबाइल गिदिर नोंथांमोनाव क्रम ब्राउजार, गुगोलफ्रा थाखायो, जायफ्रा नेट सलायो। अब्ला आङो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामसै। क्रम ब्राउजारा साबसिन जायो। क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबाय आङो। बिनिफ्राय बेयाव नोंसोर नुदों सार्च अर टाइप वेब एड्रेस। बेयाव वेबसाइटखौ नोंसोरो लिरनांगौ। बेयाव आं भटार कार्ड लिरबाय, भटार लिरबाय। बिनिफ्राय आङो बेयाव बिनि वेबसाइटआ फैबाय, नायबानो जाबाय। बेयाव नेशनेल भटार सार्भिस पर्टेल, बेखौ नोंथांमोना खनसे थुनानै नायबानो जाबाय। फारसेनिफ्राय नाय, जायफोरना भटार कार्डआ गोमानानै दङ नोंथांमोना नायबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय। बेयाव लगइन रेजिस्टार, नोंथाङा गोदानबो लगइन रेजिस्टार खालामनो हायो। रेजिस्टार खालामखांनायनि उनाव लगइन खालामनो हायो। बिनि भिडिअखौ आं सिगांनो होखांबाय। अब्लाबो आं इमान गोलाव नोंथांमोननो प्रसेस खोन्थाला। नोंथांमोननो बेखौ खोन्थाबा भिडिअआ बिराद गोबाव जागोन, गोलाव जालांगोन। बिनिफ्राय आं डाइरेक्ट खोन्थागोन भटार कार्डखौ जोङो माबोरै मोनफिनगोन। बेयाव नायबानो जाबाय सार्च इन इलेक्टरेल रुल, बेयाव खनसे थुनानै नायबानो जाबाय। भटार कार्डफ्रा गोमानानै दङब्ला, सोरनाबा गोमानानै दङब्ला, नोंथांमोना बेफोरबायदि नायनानै नोंथांनि भटार कार्ड नाम्बारखौ मोनफिनगोन, नोंथांनि भटार कार्डखौ मोनफिननो हागोन। नायबानो जाबाय। बेयाव गासैखौबो लिरनानै होदों, बबे जायगानिखौ बेयाव नायनो हायो। नायबानो जाबाय। कर्नाटक, महाराष्ट्र, मेघालय, नागालेण्ड, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, वेस्ट बेंगल, बेफोरबायदिनो बेयाव लिरजोबनानै होदों। बिनिफ्राय आसामा गैया। जोङो अब्ला मा खालामगोन, बेयाव दंखायो नै इउटिएस प्लिज भिजिट, बेयाव नोंसोरो भिजिट खालामनांगौ। बेयाव थुनानै नायबानो जाबाय खनसे। अब्ला आं थुबाय, नायबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव फारसेनिफ्राय बेफोरबायदि ओंखारगोन। अब्ला जोङो मा खालामगोन, जों बेखौ गोजौआव बोखोगोन। गोजौआव बोखोनांगोन दै, बेखौ गोजौआव बोखोदो। बिनिफ्राय बे गाहायाव नुदों नोंसोरो, नायबानो जाबाय सार्च इन इलेक्टरेल रुल, बेयाव खनसे थुनानै नायबानो जाबाय। गाहायनियाव गोमोआव। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। नायबानो जाबाय। बेयाव दङ नै सार्च बाय डिटेल्स, बेयाव नोंथाङा नोंथांनि डिटेल्सफोरखौ, गामि एरियाफोरखौ होनानै बेयाव नोंथाङा नोंथांनि भटार कार्डखौ मोनफिननो हागोन। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव दं सेलेक्ट, बेयाव नोङो स्टेटखौ होबानो जाबाय। नोंनि स्टेटखौ आसामखौ होदो। बिनिफ्राय लेंगुवेजखौ नों सेलेक्ट खालामनो हायो। बुजियाब्ला स्टेटखौ होनायनि उनावसो लेंगुवेजआ सेलेक्ट जायो। बिनिफ्राय नोंनि फार्स्ट नाम, बेयाव नोंनि लास्ट नाम, बेयाव नोंनि रिलेटिभ, नोंनि फादार नामखौ होबानो जाबाय। बेयाव नोंनि रिलेटिभ फादार नामनि लास्टखौ होबानो जाबाय, टाइटेलखौ। बिनिफ्राय बेयाव डेट बार्थ, बेयाव एजखौ होबानो जाबाय। जेन्डारखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव जिल्ला, एसेमब्लि, जिल्लाखौ होनाय लोगो लोगो, डिस्ट्रिक्टखौ होनाय लोगो लोगो बेयाव एसेमब्लिया ओंखारखागोन। बिनिफ्राय बेयाव केपचा दङ, बे केपचाखौ बे इन्टार केपचायाव थुदो। बिनिफ्राय भेरिफाइ थुदो। अब्लानो नोंनि भटार कार्डआ फैगोन। आरो नोंथांनि भटार कार्डआ बेफोरबायदि फैयाखैब्ला नोंथाङा नायबानो जाबाय। नोंथाङा आरो भटार कार्डखौ, नोंथांनि भटार कार्डखौ नोंथाङा गोसोआव दङब्ला भटार कार्डनि नाम्बारखौ थुनानै नोंथाङा नायनो हागोन। बेयाव नायबानो जाबाय सार्च बाय एपिक, भटार कार्डआव एपिक नाम्बार थायो। बेयाव नोङो नोंनि लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामनो हागोन, नोङो माखौ साबसिन मोजां मोनो। बिनिफ्राय इउआर एपिक नाम्बार, बेयाव नोंसोरो एपिक नाम्बारखौ होदो। बिनिफ्राय बेयाव सेलेक्ट खालामदो स्टेटखौ, मानि।
बिनिफ्राय नैबे खेबसाखौ बे इन्टार खेबसेयाव होदो, भेरिफाइ खेबसे खालामदो, बिनिफ्राय सार्च थुदो, अब्लानो नोंनि बे भटार कार्डआ फैगोन। बिनिफ्राय नोङो भटार कार्डखौबो गोसोआव गैया आरो नोङो नोंनि गामिनि गासै डिटेल्सफोरखौबो होनो रोङाखैब्ला नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय सार्च बाय मबाइल। बेयाव नोंथाङा मबाइल नाम्बारजोंबो नोंथांनि भटार कार्डखौ मोननो हागोन। इजि प्रसेस आं नोंथांमोननो खोन्थागोन, दा मबाइल नाम्बारजोंनो खालामना खोन्थागोन। नायलांबाय थाबानो जाबाय, बेयाव दङ मबाइल नाम्बार, नोंथाङा मबाइल नाम्बारजों मोननो हागोन नोंनि भटार कार्डआ गोमानानै दङब्ला, नोंथांनि भटार कार्डनि नाम्बारखौ नों गोसोआव गैयाब्ला। अब्ला आङो खोन्थालांबाय थानोसै। बेयाव सेलेक्ट स्टेट, बेखौ आं सेलेक्ट खालामग्रोसै, आसाम। बिनिफ्राय बेयाव लेंगुवेज दङ, बेखौ आं सेलेक्ट खालामला। बिनिफ्राय बेयाव मबाइल नाम्बार होनांगौ, मबाइल नाम्बारखौ आं होनोसै, थाब थाब होनानै होनोसै, नायबानो जाबाय नोंसोरो। बेयाव अब्ला आङो मबाइल नाम्बारखौ होबाय, बिनिफ्राय सेन्ड अटिपिआव थुनानै होनोसै आङो। अब्ला बेयाव अटिपि नाम्बार फैगोन, बेयाव नोंसोरो इन्टार अटिपि रिसिभ अन मबाइल, बेयाव थुनानै होबानो जाबाय, होबानो जाबाय नोंसोरो। बेयाव कपि खालामसै आङो, बेयाव होनोसै। बिनिफ्राय बेयाव दङ, नायबानो जाबाय भेरिफाइ अटिपि, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेयो भेरिफाइ जाबाय। बिनिफ्राय नैबे खेबसाखौ बे इन्टार खेबसायाव थुदो। सेम टु सेम थुनांगोन दै, नङाब्ला बेयाव जानाय नङा। बिनिफ्राय आङो खेबसाखौ होखांबाय, बिनिफ्राय बेयाव भेरिफाइआव थुनानै होनोसै। अब्ला भेरिफाइ जाबाय, बेयाव नायबानो जाबाय खेबसा भेरिफाइ, बिनिफ्राय सार्चआव थुनानै होदो। अब्ला नायबानो जाबाय, फाइनालि आंनि बेयाव भटार कार्डआ नुजाफैबाय। बेयाव नायदो नोंसोरो, सार्च रिजाल्ट दङ इयाव 1, बिनिफ्राय सासेल' नुजाफैदों, आंनिल' नायखादों नालाय। बिनिफ्राय बेयाव एपिक नाम्बार, भटार कार्डनि एपिक नाम्बारा ओंखारफैबाय। बिनिफ्राय बेयाव नेम, बेयाव ओंखारफैबाय आंनि नेमा। बिनिफ्राय एजआ ओंखारबाय। बिनिफ्राय रिलेटिभ नेमा ओंखारबाय फादारनिया। बिनिफ्राय स्टेटआ ओंखारबाय, आसाम, डिस्ट्रिक्ट, एसेम्बलि, पलिं स्टेसन। बिनिफ्राय बेयाव नायदो गासैबो ओंखारफैजोब्बाय। आङो भटार कार्डनि नाम्बारखौबो मोनबाय, आं डाउनलडबो खालामनो हासिगोन। बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय भिउ डिटेल्स, बेयाव खनसे थुनानै होनोसै आङो। अब्ला नायदो बेयाव फारसेनिफ्राय ओंखारजोब्बाय दै, आंनि गासैबो भटार कार्डनि नाम, गासैबो डिटेल्सफ्रा बेयाव ओंखारजोब्बाय। बेयाव नाय इपिक नाम्बार, बेयाव ओंखारजोबखाबाय। बिनिफ्राय आं नोंथांमोननो मानो बुलार खालामदों होनोब्ला बेयो पार्सनेल आइडि, बेखौ जानला मानला खोन्थानो हाया, बेनिखायनो आं बुलार खालामनानै नोंथांमोननो खोन्थादों। गासैबो बेयाव ओंखारजोब्बाय। नोंथांमोनाबो बेफोरबायदि नायबानो जाबाय, आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय। जायफोरना भटार कार्डआ गोमानानै दङ, नोंथांमोना बेफोरबायदि नायनो हागोन। आरो जायफोरा दासिमबो भटार कार्डजों मबाइल नाम्बारजों लिंक खालामाखै, नोंथांमोना लिंक खालाम, अब्लासो नोंथांमोना मबाइल नाम्बारजों नोंथांनि भटार कार्डखौ नायनो हागोन। बिनिफ्राय जायफोरना भटार कार्डजों मबाइल नाम्बारजों लिंक गैया, आं नोंथांमोननो खोन्थानि, बेयाव आं खोन्थाखादोंमोन नै, फैफिनना खोन्थानि आङो बेयाव नोंथांमोना नोंथांनि जायगानि गामि नामफोरखौ होनानै नोंथाङा डाउनलड खालामनो हागोन। बिनिफ्राय भटार कार्डनि नाम्बारखौ मोनबाथ' बेयाव सार्च बाय इपिकआव थुनानै नोंथांमोना आरामसे नोंथांनि भटार कार्डखौ नायनो हागोन, लानो हागोन, डाउनलड खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना जायफोरना भटार कार्डआ गैया आरो मबाइल नाम्बारजों लिंक गैया भटार कार्डआ, नोंथांमोना बेयाव सार्च खालामनो हागोन। बेयाव सार्च बाय डिटेल्सआव होनानै नोंथांमोना गासैखौबो नोंथांमोना फारसेनिफ्राय बेयाव होजोबनानै खालामनो हागोन। आं बारा गोबाव खालामलांला, आं फारसेनिफ्राय खोन्थालाङोब्ला भिडिअआ गोबाव जागोन। बिनिफ्राय जायफ्रा भटार कार्डजों मबाइल नाम्बारजों लिंक खालामाखै, नोंथांमोना खालामनानै ला। आं सिगांनि भिडिअआवनो होखाबाय, बिनिफ्राय आंना लिंक खालामनायाबो जाबाय। बिनिफ्राय आङो दा भटार कार्डखौ इजिलि आङो डाउनलड खालामनो हायो। बिनिफ्राय नोंथांमोननो आं मोनसे खोन्थाबावनि, बेयावनो जायफ्रा भटार कार्डखौ एप्लाइ खालामनो, बेयाव अपसन दंखायो नै एप्लाइ अनलाइन, नोंथांमोना बेयाव एप्लाइबो खालामनो हायो। बेनि भिडिअखौ आं लासैनो लाबोगोन, नोंथांमोना जेब्ला आं लाबोगोन नोंथांमोना नुनो मोनगोन। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै, नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन आंनि बे गोदान आपडेट चेनेलनिफ्राय। माखासे मिथियै, माखासे बुजियैफोरखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय। गोजोननाय थाबाय नोंथांमोना फुल भिडिअ नायनायनि थाखाय, आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ नोंथांमोनखौ जासिहरबाय।